खम समनि गेजेरावनो बिथांखौ फासि होनांगौ होननानै बुंदों। बे 12 बोसोर 12 बोसोर गथ'खौ जिनाहारि खालामनानै बिथांमोननि लाइफखौ नष्ट खालामनायनि थाखाय आयेनाव सरकारि आयेन बायदि मा दं बे आयेनखौ लानांगौ होननानै आंनि तरफनिफ्रायबो आं सासे बिमा जानानै बेखौ लाजानो लुबैदों। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जादोला लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागै देना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ दायो नायलांदो आरोना। थ' लोगोफोर बे समाव नैबे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जादोला मैया थांनाय बारावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे जिनाहारि खालामनायनि सायाव मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन। थ' बे जिनाहारि माने थाखो 7 क्लास 7आव फरायनाय 11 बा 12 बोसोर बैसोनि उन्दैसा गथ'खौहाय बिथांमोना जेबायदियै खस्थ' खालामनानै थगाय थसि खालामनानै फैसानि लब खालामनानै जिहेतु जिनाहारि खालामनाय बेखौ लानानै आइजो गांखंनि सासे गोख्रों बिबानगिरि बिथां बिना गयारि मादैयाहाय ओरैबायदि बिथांमोननि सोमोन्दै बे जाबायदि जाथायखौ लानानै जिनाहारि खालामदोंमोन बेखौ लानानै बिथांमोना बे बिना गयारि मेडामाहाय ओरैबायदि मोनसे गोख्रों बिथोन होबावदों दे बिथांमोननि सायाव माबायदियै माने आयेनखौ लानांगौ बा बिथांमोनखौ माबायदि साजा होनांगौ आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना आं बुंनाय बाथ्राखौ बुजिनाय नङा बांद्रायनो ओंखायनो बिथां बिना गयारि मेडामाहाय बिथांमोननि सायाव माबायदि राव लानानै दिनै बिथांमोनखौ बुंखो आरोना बिथांमोननि सायाव। थ' नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंलाङो आरोना लोगोफोर। थौदे बिदिब्ला खोनासंलांदो। बेखौनो आं सासे बिमा जानानै जोबोद दुखु मोनदों। फेसबुकाव नुनानै गाबनो ओंखारदों आङो। मैयासो आङो मोनसे बेंटल आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना जे जि डिसिसन लादों आंबो बेयाव सापर्ट दं सासे बिमा जानानै। जोङो 12 बोसोर आङो फरायसा आफादनि खुगानिफ्राय मिथिनो मोनदों जे 11 बोसोर जानो 1 मास ना मा नांबागौ। दा बेखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनदों मेगनाव मोदै। मानो होनबा जोंहाबो फिसा हिनजाव दङ। जों जोबोद दुखु मोनो जे बेफोरबायदि जाथाय जानायखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे थाखा फैसा गोनां गिदिर गोलाव होननानै आगारबाय थायोबा दिनै सोरनिबा फिसाया जादों गाबोन जोंनि फिसायाबो जागोन। बेनिखायनो जोङो बिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ। जेरैबायदि आयेन दा जोंहा गोख्रों आयेन लादों खम समनि गेजेरावनो बिथांखौ फासि होनांगौ होननानै बुंदों नङा होमबा। आयेना मा आयेन दङ बे 12 बोसोर 12 बोसोर गथ'खौ जिनाहारि खालामनानै बिथांमोननि लाइफखौ नष्ट खालामनायनि थाखाय आयेनाव सरकारि आयेन बायदि मा दं बे आयेनखौ लानांगौ होननानै आंनि तरफनिफ्रायबो आं सासे बिमा जानानै बेखौ लाजानो लुबैदों। बेनि सायाव समाजा आखायाव लानांगोन। मानो होनबा समाजा जोंनि हारिया समाजानो बेफोरनि सायाव जोंनि बिमाफ्रा गसंख्रांनांगोन। सासे 12 बोसोर होननाय लोगो लोगो बियो जेबो साननो हनो रोङि। 12 बोसोर होननाय लोगो लोगो बियो जेबो साननो रोङि। जास्ट दखना बोखो जानजियाव खाजेननाय गथ' बिसोरो माने जेरबायाव सोरबाथ' उन्दै जायोना 11 बोसोरबाबो जास्ट माने बियो जेरबायाव खाजेननाय गथ'। दा बेनि सायावनो जुदि बेफोरबायदि जिनाहारि जायोबा जोबोद दुखुनांथाव। दा आं सानो बिथांमोना गमामा दायखौ मावमारदोंबा बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ। सरकारा जेरैबायदि आयेन दङ गोख्रों बिथांमोनखौ साजा होनांगौ बे आंनि खावलायनाय। आङो बेखौनो आं सासे बिमा जानानै जोबोद दुखु मोनदों। फेसबुकाव नुनानै गाबनो ओंखारदों आङो। मैयासो आङो मोनसे बेंटल आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना जे जि डिसिसन लादों आंबो बेयाव सापर्ट दं सासे बिमा जानानै। जोङो 12 बोसोर आङो फरायसा आफादनि खुगानिफ्राय मिथिनो मोनदों जे 11 बोसोर जानो 1 मास ना मा नांबागौ। दा बेखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनदों मेगनाव मोदै। मानो होनबा जोंहाबो फिसा हिनजाव दङ। जों जोबोद दुखु मोनो जे बेफोरबायदि जाथाय जानायखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे थाखा फैसा गोनां गिदिर गोलाव होननानै आगारबाय थायोबा दिनै सोरनिबा फिसाया जादों गाबोन जोंनि फिसायाबो जागोन। बेनिखायनो जोङो
बिनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ जेरैबादि आयेन दा जोंहा गोख्रों आयेन लादों खम समनि गेजेरावनो बिख्रांखौ फासि होनांगौ होननानै बुंदों नङा होमबा आयेना मा आयेन दङ बे 12 बोसोर 12 बोसोर गथ'खौ जिनाहारि खालामनानै बिथांमोननि लाइफखौ नस्थ' खालामनायनि थाखाय आयेनाव सरकारि आयेन बायदि मा दं बे आयेनखौ लानांगौ होननानै आंनि तरफनिफ्रायबो आं सासे बिमा जानानै बेखौ लाजानो लुबैदों